Bison Lagapel. Dukutia diu nalla baby dina ada na tap sana haya tap sini haya mata kalau na ada Lagape dukutia diu nalla papai na pecah kan hula haya ke ba dik Hai Lagape này má nè pun di kalam lagi dengan ada nggak gitu jadi kisi dong sudah ini lah pun di kalam lagi ada ओमफ्राय आं दा गाइखेरखौ सुनो नागिरदों आरो खै केजि जागोन गाइखेरा सुनि bikin kita pun di dalam nasi Lagape oमफ्राय ini dia माबा मा होनो बिखिनि सोलोंदों बे आरो ना बिखिनि आङो सोलोंदों नasi Lagape नोंथांमोना आं पनिर खालामनायखौ नायलांबाय थादो आं माबायदिहाय पनिर खालामो ओमफ्राय लासै नङा बेखौ लानो बेलाखौ नायनाङा आंखौ नाय महन बेलासै नै जेबोना गासिबो नायनो बेलाखौ जेबो नायनाङा आंखौ नायबानो जाबाय ओमफ्राय Lagape आं पनिरखौ खालामलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना Lagape finally Lagape ओमफ्राय आङो नै दा पनिरखौ खालामनोसै नागिरदों आरो पनिरखौ खालामनोसै नै रेडि लाबोखाबाय आङो इसिङावहाय गेसावहाय नारें थाइसे ओमफ्राय नै गाइखेरा 1 केजिनो गाइखेरा 1 केजि ओमफ्राय आङो नैबे नारें थाइसेखौनो होनो नागिरदों आरो बे नारें थाइसेखौ होनोसै Lagape आरो आङो गेसखौ दाना अन खालामग्रोनि नायसनाखैमोन माब्लाबा गाइखेरा गोदौख्लायगोनखौनो पात्ता मोनासै आं माइ नादों नालाय माइ नाराबो होदों ओमफ्राय इखौसो नायबाय थादोंमोन आङो ओमफ्राय इयावनो माब्लाबानो गोदौख्लायलांलायदों आरोना एसे गाइखेरखौ मोजाङैनो गोदौ होबाय आरोना मोजाङै गोदौ होनानै जेब्ला बियो मोजाङैनो एकदम पियरै माने एसे रानस्रो होनानै आरोना माने गथा एसे रानहोनानै फुदुंनाया मोजाङैनो जाबायना ओमफ्रायनो एबार आङो दा नारेंखौ सेबनानै होनोसै जिहेतु गाइखेर फुदुंनाया जाखाबाय नालाय Ini gaisnya gausah na
बरिया जाजोब्बाय बरिया जाबाय नै दाखा दाखा खाजोब्बाय आरो ओमफ्राय आं सिकनियाव सनानै बोखांनोसै आरो एबारो Semua hari semua kan? Ada yang semua lagi tidak benar. Masih gara-gara turun. लोगोफोर दा मोनाबाय आरोना आं मोनायावसो भिडिअखौ बानायबाय ओमफ्राय नै पनिरा ना दहायो बेखौ फुङाव बानायदों नालाय ओमफ्राय बेखौ सानावहाय सान्दुंआव लामनानै होबाय ओमफ्राय लामना होनानै बिदिनो दोनदों आरोना बिदिनो खाथबनानै लादु खालामनानै दोनबाय आरोना ओमफ्राय आङो दा बेखौनो हानोसै आरोना आङो माबायदि हायो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर लाइटखौसो दंफैयो आङो नै दा मोनाबायना आंखौ हानोसै होनबाय दै गासिमोन आङो बे नैबे सिखाजोंनो हागोन आरो बेखौ ओमफ्राय आं बिदि दोनबाय नालाय खानसिखौ बे खानसियाव लानानै हागोन आरोना आङो बेखौ खेवनोसै नायदो लोगोफोर नायदो लोगोफोर नै बेबायदि जायो आरोना दिस्टाबलायोना नै लादु नै बेबायदि जाबाय आरोना बियो एसे कालारिं जाबाय कालारिं जादों एसे दे लोगोफोर बे जाबाय आरोना दा आंखौ हानोसै Happy birthday to me Sini si gue jadi Happy birthday to me. Tadi kita selesai. Kita di hal ada yang kena berhenti. Happy birthday to me. Kasih nan badek. Finally लोगोफोर ओमफ्राय आङो दा बेखौ हाखांबायना हाखांनानै आङो नैबे कुट्रासिखौ जानोसै आरोना गोथांसोयो गोथांबाबो आङो जानो मोजां मोनो ओमफ्राय बिदिनो फ्राय एसे एवफ्रामबाबो जानो मोजां मोनो आं गोथांखौनो जागोन लोगोफोर बिदिबो जायो आङो
गोथावमोन जोबनायलाय मोजां स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदि खालामनानै जाबानो जाबाय गाइखेर गैयाब्लानो सकनिफ्राय हाथाइनिफ्राय गामिनिफ्राय गाइखेर बायना लाबोनानै बेबायदि खालामनानै जाबानो जाबाय दा लोगोफोर न'आवनो दोनखानाय माखानाय मानायथ' बायनानै जानांगौ ना स' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय बाय टाटा लोगोफोर बे भिडिअआवहाय ना बियो आङो जि दिनखालि लादोंमोन बे दिनखालि आङो इदिटबो खालामनो हायाखै आरो नोंथांमोननि लोगोफोर बे भिडिअआवहाय ना बियो आङो जि दिनखालि लादोंमोन बे दिनखालि आङो इदिटबो खालामनो हायाखै रिसार्च जोबनानै होदों नोंथांमोना बे भिडिअआवहाय आङो रिसार्चबो होनो हायाखै जाहोना बेनो जाबाय लोगोफोर भिडिअ रिसार्च जोबनायाव गोबाव जाबाय आङो रिसार्च खालामनो हायाखैमोन मबाइलावहाय बेवहायनो आङो नोंथांमोननि भिडिअ आपल'ड होनायाव गोबाव जाबाय दुखुथिया जिउ नालाय बेबायदिनो आरोना थाब जोबबाथाय थाब जानो हायो थाब दुखुथिया जिउ नालाय बेबायदिनो आरोना थाब जोबबाथाय थाब जानो हायो थाब जोबो थाब जानो हायो